खुलुमबाय बयखौबो आंनि आंगो लोगो आरो जेसेबांनाखि आंनि साब्सक्राइबार लोगोफोर दङ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दानो लोगोफोर आङो मोनसे जायगायाव आं दिनैहाय थांगोन। माने जोंनि जे सिकिउरिटि खामानियाव एबा सिकिउरिटि डिपार्टमेन्टआवहाय जोंहा मोनसे नियम कानुनफोर दङ एबा जायखौ जोङो बुंनाय जादों PF होननानैहाय। गोबाङा सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया, सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया। दा बियो PF होननायखौहाय दा बेखौ आं उनावहाय उननि भिडिअआवहाय आङो खोन्थासिगोन। इयुननि भिडिअ आङो बेखौ खोन्थानो लाबाय। आङो बेखौ खोन्थाजोबनो हानाय नंलिया। दायो आङो आंनि डिउटिया 8 रिंगासिम, दा 8 रिंगा जोबनाय लोगो लोगो आङो बे गुबुन जायगायावहाय बे PFखौ एप्लाइ खालामनो आङो थांगोन। दायो लोगोफोर आङो नोंसिनि सिगाङाव मा होननानै आङो इसिबां गोलाव बाथ्राजों आङो रायज्लायबावनो हानो। आङो माने बुंनो सानब्लाबो माने बाथ्रायाथ' बुंनो माने फैयो, गोबां माने फैनो नागिरो, बुंनो नागिरो, नाथाय भिडिअनि गेजेरावहाय बुंनो सानब्लाबो माने बुंनो हाया आरो बुंनो हाया। दा माने बबेबा बाथ्राखौ माने बुंनांगौब्ला माने थालांनो नागिरो बाथ्राया। दायो आङो लोगोफोर सुंद'यै लाबोनाय बे भिडिअखौनो आङो बेयावहाय गुसुङै आङो खालामबाय। नाथाय आङो भिडिअखौ आङो सानफ्रामबो आङो आपल'ड खालामनो हायाखै। मानि थाखाय होननानै बुङोब्ला आंनि माने मबाइला बै समावहाय मोजां नङामोन। जोबोद माने बेटारिफ्रा ल'मोन, माने एबा बेटारियानो उदाया आरो माने फुल माने चार्ज जायोब्लाबो 100% खोन्थायोब्लाबो फुलनि उनावहाय माने बे बेटारिया थाब थाब जोबोमोन। बिनि थाखाय आपल'ड खालामनो हायाखैमोन। माने बेखौहाय आपल'ड खालामनो सानब्लाबो माने जाया आरो। दानो आङो मबाइल गोदान आङो लाबाय। माने बे मबाइल गोदानजों आङो सानफ्रामबो दायो आं आपल'ड होबाय थासिगोन। नोंथांमोनजों आङो रायलायबाय थासिगोन, सानफ्रामबो शेयार खालामबाय थासिगोन। दानो आङो नोंथांमोनजों भिडिअनि गेजेराव आङो नुजानो आङो जोबोद माने लुबैयो। एबा आङो नोंथांमोनजों भिडिअनि गेजेराव आङो रायज्लायनो हायाबा एबा नुजानो हायाब्ला आङो जोबोद माने दुखु मोनो। बेनिखायनो लोगोफोर आङो भिडिअखौ एसेनोसै। आङो नेक्स्ट भिडिअआवहाय भिडिअखौ आङो मोजां खालामसिगोन। गोजोन्थों।